नाय तंनाय खाबने दाखते बुखुक संद्र न हाय लामसक पिरो तामनि गांगे तिनि जतन साइमानो अल त्रिपुरा बन दागकजाक सिविल सोसाइटी नि बखाक्तै तामनि बागै दागक हायमाले नरकाबो तै कतालके सानानि कगया हायपानो सानाय इलिगेल माइग्रेंट बांलादेशी हाबायमानि बागै तिनि त्रिपुरा हास्तेबो त्रिपुरा सरक एकदिन सासा मेजॉरिटी तंगमानि आबनि जागला ता माइनॉरिटी हिंगै जों त्रिपुरा सरक तै खबजा नोंना बताबुक लाहार अंखरै चबा खायनो नांगो लाहार कायसा मानानि बागै बो जों चबा खायनो नांगो अबहायनो ताबुक तिनि त्रिपुरा सरकनि कपालनि बिरिमान तै गोबांमा नुखुं सुगिया नग नुखुं किचिक मिचिक कपलाते आबो सानासे कगलिया फेबा आरोनि बिसिंगो तेबो जुदा कुंखा ओ इलिगेल माइग्रेंट हापायमानि बिसिं बागैनो तिनिबो त्रिपुरा सरक ओ जागाव थाङै सगयो फेबा लाई थांनाय 19 तारिख मे 2025 एबा 2025 साल मारिबो जे सेंट्रल गवर्नमेंट नि फाजिंतै जे इलिगेल माइग्रेंट फाइनेरनो पुशबेक खायनो बागै नोटिफिकेशन रजागमानि आ सामुंनो स्टेट गवर्नमेंट आरे तांखा हेकबा हास्ते हापां आ सामुंनो याप्रि दरमखा डिटेंशन कैम्प दा तांजाखा ताबसो त्रिपुरा हास्तेबो अबनो ताबुक लुकुरंनि सुमुं तै आगरतला दलि क्लै सारेविनो तिनि एमएलए ब्रंगन रंजित देबरमानि साइते मुं तै सिविल सोसाइटी नि बिसिं तै तिनिबो खुंसा मालखुं सोलिया आगरतला बावहायनो मुथुबजाक तै जतो त्रिपुरा हास्ते गनांगनो मुथुबजाक अबनो तैनो खाबन थाथाय बुसं जों फुंनि सिमिं नरना आपडेट दिमानि जों फुङा बासायबारिनि सिमिं फायमनि जागला जों आरो ताबो खायनो हाय 24 रामचंद्र घाट कन्स्टिट्युएन्सि नि बिसिं खबजाक बेलफांगो सकपायका बेलफांगो फाय सकयमानि जागला ताबुक जों अ दिबरसा जराबो आरो आसुकजाक तामनिंगाय जों बरग बाक्साना तंनाय तिनि खोना फुंनि 6टा जरा जों बरग बायनो लगिरुइ तंनाय तामनिंगाय अ दफा अ चबा अबो कक बाय सिमिं हा दफा हने खाखला बुइ तंमानिया अबो जों दफानि सामुं तांखांगाय चबा मा खायनाय आन्दोलन मा खायनाय जों नगो गोबां मा त्रिपुरा सरक ताबुक बा थानचांलायमानिया तिनिनो गोबां मा जागा जों मांप्ले नुखा सागबाय साग बुलायमानि मानि लायांग लायमानि बन मानि लायांग लायमानि तिनिबो अ बन खलायै इलिगेल माइग्रेंट बांलादेशी नो पुशबेक खालामखांखाय अ मानथाय मांखांखाय त्रिपुरा सेकन मांखांखाय कि तिनिबो अ सिविल सोसाइटी खाय तंनाय जे अ त्रिपुरा सलुकुराव बरक सिमने तंनाय जे नेता खाय तंनाय बरक बो तंनाय अ जागाव फेबा तिनिबो गोबां मा दफान बागै खाखला बुइचिर खक तंनाय रंनि मोखां खोब नंमानि कम खरसा खुरुकजोनि मोखां नुकजाखा अबहायनो बेलायनो मांप्ले जुदा खाबन थाखाय बुसं गा पाइथेगो खनाय नेरो जागानि सिनियर लिडार अक्तामो साका বিভিন্ন রক্তিনি ওল্লাহার কাসলেমানি फुं 5:30 मानसि फैयो आरो जोंनि रामचंद्र गार्डनि जतन दखाना हामदोंना दखानि आन्दोलन दखाना जों जास्ट 6टा बाजिफोर जों आरो गासना जोंखा जोंनि रामचंद्र गार्डनि जों आरो जे तिनि 23 अक्ट'बर सालसा हरसा बा 24 घन्टानि जे त्रिपुरा बन अ बननो जों पार्टी हिसाबै जों आरो तिनि फैया जत बरन आरो जों जोंनि दफानि बागै अ त्रिपुरा हानि बागै जों आरो बन खायना फैयो जोंनि नाहार मुंमनो इलिगेल माइग्रेंट अब त्रिपुरा सानि सिमि प्रब्लेम या तिनिओ हास्तेनि जोंनि लगे लगे ते कायसा बंस रंनिबो प्रब्लेम इलिगेल माइग्रेंट म्यांमार प्लस बांलादेश नि फाइके त्रिपुरा जनसंख्या जाब ब्रिदिं जे सामनि प्रब्लेम नाय जाथाय नोंथाय जेकुनु सुख सुबिदा जोंनि जे अर इन्डिजिनास अ हाव जे तंग तंनाय रं बंनिनो अब प्रब्लेम नुजागो गुबुन बागैनो जोंनि सार रंजित नि नेतृत्वे दिनै जे सिविल सोसाइटी सारा त्रिपुराव जे 24 घन्टा बन खायतमानि जों आरो जापि क्लाइखा जदि 24 घन्टानि प्रब्लेम जे जोंनि इलिगेल माइग्रेंट डिस्ट्रिक्ट वाइज ट्रान्सपोर्ट खायै जे इलिगेल माइग्रेंट रुतुकै कारिया सा ते जे त्रिपाक्षिक चुक्ति त्रिपुरा मथा केंद्रीय सरकार राज्य सरकार जे चुक्ति ते एनएलएफटी इटीटीएफ ते सेंट्रल गवर्नमेंट जे चुक्ति रक बास्तबायन खाया इनकाय आगामी दिनाव जों तिबा आंदोलन कतर अंखरनाय म तिनि जों 24 घन्टा सिको आगामी दिनाव जों दरगार नांखाय 36 घन्टा 72 घन्टा 48 घन्टा फां खायनानै जों प्रस्तुत दङ थांगै
जों जदि आन्दोलन खाया हांखाय चिनि अ त्रिपुरा हास्तेनि जों हाय जे ओ इंडिजिनास पिपुल लक बंनि चिनि जे सुख थाइ रक तामुनाय इन फ्यूचर बंनि भविष्यत तामुनाय जों तिनि आन्दोलन खाना नांगौ जे तिनि एडिसि हापां मामानि टिउजेस रक 1967 नि हन्डे आन्दोलन खायै तिनि बरक 17 बोसोरनि माथाय टिटि एडिसि मान हांखाय जों जे चिन तिन त्रिपाक्षिक चुक्ति उबुनो जों प्राय 2 बोसोर कानानाय दंखौ जों दाबिति अमा खायलायनाय ति अमा अंखरनाय अर चिनि चिनि यंग सं सिनियर सिटिजेन अकरा अकरा आचुजाक दंगौ बरक तिनि तानि बागै फायखिया आनि बान हनाय अकरा अर चिनि यंग सं काका सं रिटायर पार्सन बरक तानि बागै फायखिया दफाना हामजागौ खांनो नांनाय आबन बागै जों तिनो राजनीति खायो माने अ आन्दोलन खायो आं मिडिया दै साना मुसुंगौ दफानै सारा कक बुखुगो फायया चिनि नेता रक नुगो गोबां मानो सारा त्रिपुराओ तिनि ताङै अंखरिया बं थाना आं प्रश्न सोंनाय सिभिल सोसाइटी डेट मिनिस्टार बर बुजिया जनगण निन पासे करिखाय नों आगामी दिन नेता नों मनोबा हा जों नों आं जों बुदिस नों नेता तिनि सिभिल सोसाइटी गरे हिंखाय नों नेता बर तंनाय तिनि बा आज पर्यन्त ताक बसुं सामान्य संख्यक चिनि दफाना हामजागौ नै इसा जे लिडार अंखर दंगौ मैक्सिमाम 90% ताकबो चिनि मो सिभिल सोसाइटी नि आन्दोलन सापोर्ट खाया आबोनि फलबरक सालचा माननाय जों जनगण नि नाय तामने बुट दि मायदमिरि नाय जों बनताम बागै सं आनि दफाना हामरिनानि आनि त्रिपुरासा आमचाय दापलाम नंग बागै सं किन्तु बरक तिनि सिरिं सिरिं कै तंगै बंनि आबो सागलाक जों बं थानि मनो रिक्वेस्ट जे फाइनाय बोसो गांरंनि बन बा आन्दोलन नगो बरक डाइरेक्ट बाबे बा इनडाइरेक्ट बाबे जों सापोर्ट खाके सानाय जों जनगण मनो नायो जे एसे कष्ट खाय त्रिपुरा सारक तिनि चिन त्रिपुरासा 20 जन एमएलए दंगौ एमडीसी 25 जन दंगौ त्रिपुरासा तिनि कयेक जन जे तिनि अंखरै चिनि मो सिभिल दफानि बागै आन्दोलन खायदों आं आबोनो नों सांबिदों नों याकते आं प्रश्न खायो बरक जदिनि बं बुखुगो आं नुगौ दफा सारा कक साया बुबागेरा सारा कक साया तिनि बरक बरक माजाक आं नों याकते बं थानि मको एक संनो सोंगौ सारता केसे सोंमु जों नुगैमानखा गोबांमा दिनै हाय साल दिनै सागबाय सागनो बन मानि लाया और पार्टी लायमानि गोबांमा जे दिनै दाबिनो तै बन मानि लाया लायमानि सार आबनो तै तामो सानाय आबनो तै मनो जे मानि यारक बरक तामो राजनीति तोरजागो दफाना तोरजागिया आं दफा तंखाय जां राजनीति खैनाय प्रथम सेगां तामो आं त्रिपुरासा आबन पुरासा आं एमएलए नाय बा आं एमडीसी नाय हा बरक जे बरक तिनि जे मानिया बरक पुइला तमो बरक पुइला त्रिपुरासाया बरक पुइला इंगो नेता अलसे बरक त्रिपुरासा आबनि फल बरक माननाय गोसोगांगो फल सिउर माननाय अच्छा बाबा हाय सर रेस्पन्ड मानि दं ए सेंट्रल गवर्नमेंट होइते दाबो जरातै ता सेंट्रल गवर्नमेंट होइते तिनि तो आं नुखा आनि जे 50 इयार्स त्रिपुरा हाव गोबांमा बन बा आन्दोलन नुखा म हाय बन निरि बिरि प्लास दिनै आगरतला टाउन जेखुनु बन खायदि निनि आंचलिक पार्टीनि रमै दाजागौ जेल कुफुलुंसाया खायो आज पर्यन्त चिनि सार एमएलए हुआ आगरतला मेन टाउन तिनि आन्दोलन खाय दङ तिनि ताङै रम लाग्या बन रमै दावै पुलिस हेफाजात लांमा हो टाङि लांगिया तार माने केन्द्र सरकारनि राज्य सरकारनि बर किचा उइक पॉइंट दङ आबन बागै त बरक तिनि म बन कुनु खायरा गया ताबसो जाते कोन जों जालाग दं दाक्सक जरातै चिनि रामचंद्र गाड कुनु जंजाल करे जों पेकेटिं खायखिया ब्लग थांगाय जों तालारि काबुखा आरो पीडब्ल्यू ऑफिस एग्री सुपरिनटेंडेंट ऑफिस ग्रामीण बैंक डीडब्ल्यूएस फरेस्ट ऑफिस दङ थांगाय जों अलरेडी तालारि उइ गायफायखा हिंगे जों पुरा चिनि हुल रामचंद्र गाड एडीसी जे आमचाय जत बाजारान जों गुरि नायखा दिनै केबो तिनि दुकान खुला गया जों मिया साजा सेकांनो जों जाननानै आमचायो अकरा साकरा प्लास जे दुकान नों अकरा सारानो सारि गाज्रि चिनि म दफानि आन्दोलन नरबो सामिल खाय सार तिनै हरबो जातों जानाय जों हर तंनाय अरो नरक फायनाय फिनि मीडिया रक फायदि हर जों नो अप टू डेट सिउर नाय जों हर अरन थुनाय